ओरैबायदि अयथासार बखिबाय प्रमद बर'नि बिसिखौ थाङै ट्रोब इउपिपिएल हामो थायलायबाय जों केस उद्र'नि खोथा दङ दिनै बैफोर खामानिया बिथांमोना सरकार इमप्लिमेन्टेसन खालामाबा बोरै जाफुंगोन दा बेनिखायनो जोङो अलनिसिमा एक्स एनडिबि वेलफेयारनि जानानै बेखौनो डिक्लेयार होयो जे जोङो 100 फैबाय थानाय बैसागुथियाव 100% निर्मल सार एबा प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल सरकारखौनो जोङो मदद खालामबाय होननानै बे चेनेलनि गेजेरजों मिथिहरनाय जायो। एक्स एनडिबि वेलफेयारनि जानानै मिथिहोनो सानोदि जे जोंनि फैबाय थानाय 31 नं सिडली उफ्रा बिसायख'थियावहाय जोंनि बे इउपिपिएल सरकार अर्थात प्रमद बर' सार दैदेननाय सरकारखौनो जोङो 100% सापर्ट खालामबाय होननानै जोङो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम मिथिहरनाय जायो। मानो होनोब्ला जाय सरकाराव थादों जाय सरकाराव थानाय जाय सोलिगासिनो बे सरकारासो जोंनि थांनानै थानाय राहा एबा इयुननि माखासे जोंनि थांखि बिथांखिखौ मावफुंगोन होननानै जों नुहुरदों। जाय सरकाराव गैया बे बिथांमोना मालाबाबो जोंनि नांगौ न'खर संसार जानाय बा जोंनि थांनानै थानाय राहा लामा बेफोरखौ बिथांमोना मालाबाबो मावफुंना होनो हानायखौ जों नुहुराखै। आरो बै समावनो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंखादों दे जों खालामनाय बिटिआर सुक्ति बे इमप्लिमेन्टेसन जे जानांगौमोन बे इमप्लिमेन्टेसनखौ बिथाङा मालाबाबो गाव सरकाराव फैयोब्ला खालामा होननानै बिथाङा गावनि स्वयं खुगाजोंनो बुंनानै लाखानाय दंमोन। दा बेनिखायनो आरो जाय बिथांमोनहा इमप्लिमेन्टेसनखौ मावफुङा होननानै बुंनानै लादों बै बिथांमोननि सरकारजोंहाय जों बोरै थानो जोंना जेरै इमप्लिमेन्टेसन मावनांगौनि खामानि रिहेबिलिटेसननि मोननांगौ मुंख्लं न'खरनि एक्स ग्रेसिया मोननांगौ गफुरथिंजाय हा बारायनांगौनि सिमा बारायनांगौनि खोथा दङ फारसेथिं केस उद्र'नि खोथा दङ दिनै बैफोर खामानिया बिथांमोना सरकार इमप्लिमेन्टेसन खालामाबा बोरै जाफुंगोन दा बेनिखायनो जोङो अलनिसिमा एक्स एनडिबि वेलफेयारनि जानानै बेखौनो डिक्लेयार होयो जे जोङो 100 फैबाय थानाय बैसागुथियाव 100% निर्मल सार एबा प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल सरकारखौनो जोङो मदद खालामबाय होननानै बे चेनेलनि गेजेरजों मिथिहरनाय जायो। आन्थौनि बिजिनारि मानसिफोर थानाय इउपिपिएल पलिटिकेल आफादाव सासे गोलिका गुन्दा होनना जायखौ बुङो आरो रोंगुल ना मा बेखौ सोंना लादों बिथांमोना मैया आंनि सोमोन्दै माबा माबि बुंदों जाहैबाय आरोखि माने साननैसो सिगाङाव आङो बिपिएफजोंबो सोमोन्दो गैया बिजेपिजोंबो सोमोन्दो गैया इउपिपिएलजोंबो सोमोन्दो गैया नाथाय आंहा बयजोंबो सोमोन्दो दङ सासे बर' फिसा महरै मोनफ्रोमबो दोलोआव बर'फोर दङ नालाय आं बिदि सिनायलायो आरोखि थेवबो दाखालि आं मोनसे जोंनि सेन्टिमेन्टखौ लानानै हारिमुखौ बायदिसिना खोथाखौ लानानै आं मोनसे भिडिअ होदोंमोन 5 मिनिट 19 सेकेन्ड नामानि बेखौ लानानै दावराव दाना मैया खोथाया मा जादों आं पार्सनेल खोथा बुंनो बाथारो आं दाखालि बुंदों पार्सनेल लाइफआ बयनाबो एखे आंखौ जाय बुंदों बेनाबो बेनो आं सोरबा बुंबा आंनाबो बेनो स' आं पार्सनेल लाइफआव थाङा आरोखि एन्ड आइ डोन्ट जाज पिपल नाथाय बे बुंबाय जेला आं बुंनांगौ जायो बे रोंगुला आं जास्ट फंनैसो बुंनि बिनि सोमोन्दै आरो मा मानसि बे फार्स्टआव आबसु खालामोमोन जाहैबाय बिनि उनाव माबा एलएलबि बिना माबा फरायनो आदा प्रमदनाव माबा फैसा बिदों जाहैबाय फैसा होयैनि एगेन्स्ट जाबाय एगेन्स्ट जानाय सांबादिक जाहैबाय रिपर्टार माने सांबादिका एसामिसना बर' हिन्दी सोदोब एक्जेक्टलि आं एसे माबा दङ नाथाय बिना मा सांबादिक DICK दिक माने मा डिक्सनारियाव नायबानो मिथिगोन बे जाबाय दिक सांबादिक बे माबाया रुंगुला बेनि उनाव बे सांबादिकनिफ्राय मा जाहैलायखो बनसुना माबा जाहैलायबाय बनसु थांनानै अयथासार रायलायबाय प्रमद बर'खौ दाना अयथासार खुनु माने पार्सनेल लाइफ एटेक प्रमद बर'नि बिसि 2 तला 3 तलानि सना गानो माबा गानो ओरै गानो मा बुंदों बै समाव माने आङो बुङो प्रमद दाखौनो जा सोरबा इउजि सारखौनो जा हाग्रामा महिलारि बिथांखौनो जा
जोंनि दानि स्पिकार बिथां बिश्वजित दैमारि सारखौनो जा आङो बयखौबो जेसेबां बुंनांगौ आगोलबो बुङो दाबो बुङो आरो बुंबाय थागोन नाथाय पार्सनेल जि मोनसे लिमिट आं बेखौ खुनु दिन बाराखै थ' बे रोंगुल होननाया ओरैबायदि अयथासार बखिबाय प्रमद बर'नि बिसिखौ थाङै ट्रोप इउपिआव लांनो थाहैलायबाय उनाव मिथिखोमा बलेर' गंसे मोनदोंनो गुफुर 50 लाखनि नामा थिका मोनदोंनो पार डे 1000 नामा मोनो दा थाबायथिंनायनि ओमफ्राय न' लुना गासिनो नामा होनो दा खोनानायाव ओमफ्राय स्करपिअ गंसे होनो गोनां ना मायबा होननाय खोनादों आं दा बे मोननैसो दुगा खोथा बुंदों आं बेखौ बुंग्रोदों आरोखि आरो मोनसे खोथा बुंदों बे बेखौ लोगो हमहैदों होननानै आंहा बिनि पार्टिनि जेसेबां गिदिर लिडार दङ बयजोंबो पार्सनेल मोनसे मोजां रिलेसन दंखायो आरो आं जि खामानि मावदों आंखौ सेया जानो हानाय आंखौ मानसिखौ अयथासार नायनो बानो हानाय बिसोर नाथाय आं जि खामानि एसे मावगासिनो ग्लेमारास जेबो नङा आं बांद्राय प्रमोसनबो खालामा आंनो पाब्लिसिटिबो नाङा आंखौ सोरबा मोजां होनबाबो आं जेबो खुसिबो जाया गाज्रि होनबाबो आं जेबो मोनाबो नाथाय आं बे भिडिअखौ बानायदों आंखौ जाय साफा सानै मानसिया मोजां मोनो वेल विजार जेन बिथांमोना मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं जाया बिसोरनि खर'आव आं बेखाय भिडिअखौ बानायदों आरोखि नङाबा बानायनांगौ जेबो गैयामोन रोंगुल बायदिनि बाथ्रा बुंनायाव आंहा रिप्लाय नांगौ जेबो गैया आं बे आंना क्लारिफिकेसन दिस इज नट टु क्लारिफाइ रोंगुल